लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालाम नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर जाय नोंथांमोना ब्लक लेभेल BTR फेल'शिपआव एग्जाम होदोंमोन स' बिनि रिजाल्ट ओंखारबाय पार्सनेल इन्टारभिउनि थाखाय जायफ्रा सलिस जाबाय नोंथांमोना भाइभा टेस्टआव थांनांगोन बा नोंथांमोनखौ अनलाइन लानो हागौ। दा गोबाव खालामा जों रिजाल्टखौ नायनोसो फैदो गेट इनभल्भआव नोंथांमोना बेयाव नायनांगोन। स' बेनिफ्राय बेयाव फैनाय लोगो लोगोनै स' एग्जामा जादोंमोन नोंथांमोना सिगाङो अनलाइन जादोंमोन बेनिफ्राय दायो PI एबा पार्सनेल इन्टारभिउनि थाखाय नोंथांमोनखौहाय सेलेक्ट खालामबाय। दा बेयाव सोर सोरनि रिजाल्ट दङ बा नोंथांमोननि नामा दं बेयाव नायनो हासिगोन। दा गोबाव खालामनानै स' नोंथांमोना नुनो मोन्दों बेनो जाबाय केन्डिडेट्सनि जायफ्रा एग्जाम पास जाबाय बिथांमोननि नामा बाव फैबाय। स' बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइभा लागोन। स' बेयाव पास जाबासो नोंथांमोना सेलेक्ट जागोन। देन बेनिफ्राय नोंथांमोननि आरोबाव डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन एन्ड नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन। दा नै लोगोफोर बे जाबाय नोंथांमोननि नेम। स' नोंथांमोना बे PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै डिसक्रिपसनाव दङ। दा नोंथांमोना जायफ्रा ब्लक लेभेलाव स' नोंथांमोना सेलेक्ट जाबाय जुदि नोंथांमोना साख्रि मोनोब्ला 27,000 सेलारि पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन। स' नोंथांमोना गाव गावनि ब्लगाव बा नोंथांमोना जि ब्लग होदोंमोन बेयाव नोंथांमोनखौ पस्टिं खालामगोन। दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेट BTR फेल'शिप। दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन बिनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन होननानै। दा फाइनालि रिजाल्टआ होबाय। स' नोंथांमोना बयबो चेक खालामदो जायफ्रा एग्जाम होदोंमोन। दा नै लोगोफोर बेयाव गासै केन्डिडेट पास जादों सेकेन्ड राउन्डनि थाखाय बेनो जाबाय 79 दङ। स' नोंथांमोना जायफ्रा नाम दङ बेयाव चेक खालामदो।